बाय बे समावहाय गुवाहाटीनि बरबुरियाव थांनाय 13 मेयाव जि मोनसे जाथाय जानानै थांदों। गुवाहाटी बरबुरिनि बे जाथायसालियाव जों बाथौ बिबुंसार जाना दंफैयो। लोगोसे जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारिनि सावगारिफोरखौ दिन्थिफुंनो थाखाय आं केमेरा पार्सन दिन्थिफुंनो खावलायगोन। बे समावहाय बे गुवाहाटी बरबुरियाव थांनाय 13 मेयाव जि मोनसे जोंनि बर' न'खरजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिखौ होख्रांनायनि जि मोनसे राहा लामा सरकारनिफ्राय खालामनाय जादोंमोन। बे जायगायावनो बे जायगानि गुबुन गुबुन हारि माहारिजों लोगोसे जोंनि बर' सुबुंफ्रा मा अबस्थायाव दङ, मा थासारि दं, लोगोसे बिथांमोननि गोथार बाथौ थानसालियाव जोङो फैदों आरो बिथांमोननि रायजो राजाफोरनि गेजेराव जों बिथांमोननि दुखु खैफोदनि आथिखालाव मा थासारि दं, बिथांमोना माबोरै दङ, गासै बाथ्राखौ जों रोखायै मिन्थिनो थाखाय बे समाव जों दंफैयो आरो जोंनि मोनफ्रोमबो सावगारिफोरखौ दिन्थिफुंनो थाखाय जोंनि बाथौ बिबुंसारनि केमेरा पार्सन आं दिन्थिफुंनो खावलायबाय। खुलुमबाय। गिबियावनो बाथौ रादाब बिथां बिबुंसार आदाखौ जोंनि बे दुखुनि समाव बिथाङा जिथु जोंनि सिफायजानाय न'खरफोरनिफ्राय जि खौरां दिनै फोसावनो थाखाय बा मानसिफोरनि जोंनि मानसि सुबुं माहारिनियाव जिथु सहैनायनि मोनसे बेबस्था खालामदों, लामा बानायदों, बेनि थाखाय बिथांमोनसिम खुलुमनाय थाबाय। दा बाथ्राया बिदिनो थांनाय 13 खालार खालि फुंनि 7 बाजिनिफ्राय जेबायदि JCB एक्सकेभेटर लानानै जोंनि बेवहाय बरबारियाव, गुवाहाटीनि बरबारि ओनसोलाव बाथौ मन्दिर पथ होनो जोंनि बेखौ, बाथौ मन्दिर पथआव जोङो संसार जानानै थानाय दुखु खस्थ'नि गेजेरजों थानाय न'खरफोरखौ गासै 40 न'खर जोंनि बर' न'खर सरकारनि JCB एक्सकेभेटरजों सिफायलांजोबदों। बेवहाय जों जोबोद दुखु मोनदों आरो हरखाब बिदि जाथाय जानायाव जेबो नटिस होआलासिनो हरखाब फैनानै बिदि सिफायनायाव जों समखिखांदों, गिखांदों। जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरबो दंमोन। गथ'फोरा समखिखांदों, बागदावखांदों। मा जाखो मा माखो आलाय सिलाय हाहाकार अबस्था। जोङो बै सिफायनाय समाव माखासेया उन्दुनानै सिखाराखैनोमोन आरो गुवाहाटीयावथ' थाब सिखारा, उन्दुनायाबो थाब उन्दुखाया, खामानि मावनाया बांसिन, रेस्ट लानाया खम जायो गुवाहाटी नोगोराव थायोब्लाथाय। ओंखायनो सिखारनायाव एसे लेट जायो नालाय फुङावनो बिदिनो मुब्रु मुसि बिदिनो दावराव दावसि जानायाव समखिखांदों जोंनि मानसिफ्रा, बेवहाय सिफायजानाय न'खरफोरा बा खाथि खालानि न'खरफोराबो बिदिनो समखिखांदों। दुखुनांथाव आरो गिथावना सावगारि बै 13 मे खालार खालिनि सावगारिया। ओंखायनो बै सिफायनाय समाव जिथु गिथावना सावगारिया सानफ्रामबो अरायसम मेगनाव गोजावनानै थायो सब समाय। बेखौ नुबाय थायो माबोरै मानसिफोरा गोदाव सोराव जादों, समखिखांदों, गिखांदों, बागदावखांदों, आलाय सिलाय जादों, माल माथा दिहुननो हायाखै, न' सिफायनायाव जि जोम दिहुननो हायाखै, बिसना पत्र दिहुननो हायाखै, थोरसि खुरै दिहुनस्लाबनो हायाखै, दै फरायसा फरायसुलिनि लेखाफोरखौबो दिहुनस्लाबनो हायाखै, इउनिफर्म दिहुनस्लाबनो हायाखै। बिदिनो माखासे न'खराव जिखिनि बुस्थु नांगौ बै बुस्थुफोरा न'खर गंसेयाव थाजोबखायो। नाथाय बै दिनखालि दिहुनस्लाबनो सम मोनाखै बा सम होआखै जोंनो। दा जों बिदिनो अखा बोथोराव, दैज्लां बोथोराव बै 13 खालारनिफ्राय बै खालिनिफ्रायनो दिनै अखा बांखा, मालाबा सान्दुं दुङोबा सान्दुं, बिदिनो आलाय सिलाय जानानै बेदि अखा बोथोरावबो तिरपाल सोंनानै बिदिनो जिरायनानै दंथ'यो। जोंनि डिमान्डखौ नागिरनानै सरकारनि खाथियाव अराय सम जों आर'ज गाबबाय थायो। जोंहा दिनै धोरोमखौ सिबिनो थाखाय जोंनि बाथौ थानसालिया सिलिंखार जानायनि अबस्थायाव, आरो बाथौ थानसालिखौ सिबिनो थाखाय जोंनि बर' फिसाफोरा, जोंनि बाथौ धोरोमारि बा खाथि खालानि बर' फिसाफोरा दिनै गोदाव सोराव जानांबाय, न'खर गैया, आलाय सिलाय। जों बाथौ सिबिगोन, धोरोमखौ सिबिगोन ना जोंनि गथ' गथायखौ स्कुल कलेजाव थिनहरगोन, ना जों गावनो माबा मोनसे खामानि मावनो जानो थाखाय उदै बुंहोनो जानो थाखाय, न'खर सालायनो थाखाय जों बबेयाव खामानि मावनो थांगोन। बेफोरबायदि दुखुआव दं जों दा। ओंखायनो सोरखारखौ जों बारे बारे अरायबो जों आर'ज गाबहरबाय दं, अराय सम सानफ्रोमबो आर'ज गाबहरबाय दं।
जोंनि थाखाय जोङो थानायनि जायगा आरो थानो थाखाय बै जिथु न' सिफायनाय जादों बेफोरनि बेबस्था जाहाथे जोङो थाबैनो खालामनो हायो आरो जोंनि जिथु बर' हारिखौ मोजां मोनग्रा बर' हारिखौ सिबिग्रा बर' हारि गासैबो सुबुंफोरखौनो जों दिनै बाथौ रादाबनि गेजेरजों बिथांमोनखौ जों खावलायहरो आर'ज गाबहरो नोंथांमोनाबो जोंनि थाखाय एसे गसाइनियाव बा सरखारनियाव आर'ज गाबदो जाहाथे जों बेवहायनो गोदोनिफ्राय थाखानाय हिसाबै आसामनि थागिबि बर' हिसाबै जाहाथे जों बे सिफायजानाय जायगायावनो आरोबाव थाफिननो हायो न' गंसे लुनानै जोंनि गथ' गथाय बा जोंनि खामानि दामानि गासैखौबो जाहाथे जों बेवहायनो लाखिफिननो हायो जिहेतुके नोंथांमोना बुंबाय जे 13 तारिखखौ जि मोनसे नोंथांमोननि गेजेराव फैनानै एभेक्सन खालामफैबाय बेहाय न'खरनि जेबो माल माथाखौ नोंथांमोना बुथुमनो मोननाय जायाखिसै जिहेतुके दा आथिखालाव नोंथांमोननि न'खराव जि न'खरफोरानोखि 164 न'खरा एभेक्सन खालामजादों आरो बिथांमोननि माल माथाखौ जेबो बोखांनायनि जेबो राहा बेबस्था सम होनाय जायाखिसै आथिखालाव नोंथांमोना जाय जायगायाव दङ बे जायगायावहाय मा रोखोमै दं आरो मा थासारियाव दङ नोंथांमोना जोंथ' माल माथाखौ दा गासैखौबो दिहुननो हायाखै होनना बुङोबा एसे गोरोन्थि जागोन मानो होनोबा सिफायनाया फारसेनिफ्राय सिफायबोदों नालाय बे इयुनाव जाय सिफाय जादों बिथांमोना एसे सम मोनदों मोना नङा 1 घन्टा 1.5 घन्टा सम मोनदों थेवबो बै दिनखालि फुंनिफ्रायनो तामान अखा ज्राम ज्राम अखा हानाय गथिखे माल माथाखौ नोङो अखा हायामोनबाबो एसे दिहुननो हागौमोन नाथाय अखा हानानै लामाफोराबो नै पाक्का नङा हाब्रु दैब्रु जानानै दङ आरो न'खर मोनसेयावथ' मोनसे मोननैल' बुस्थु थाया बेसाद थाया बेफोरबायदि न'खर गंसेनि बेसादखौ दिहुननो सम नांगौ गतिके समनि आंखालाव गासैबो दिहुनस्लाबनो हायाखै गासैबो बेसादखौ रावबो दिहुनस्लाबनो हायाखै माखासेनियाथ' दिहुननोनो हाखायाखै सिङावनो गफबजोबनानै थाबाय जायनिखौ फार्स्ट माने गिबियावनो सिफायजेनदोंमोन सिफायजेननाय न'खरफोराथ' दिहुननो हास्लाबाखैनो दा बिदिनो जोङो जयैनो जोंनि बर' माहारिखौ मोजां मोनग्रा बर' हारिखौ सिबिग्रा रायजो राजा बिथांमोना गासैबो संगठनफोरखौनो बुंदो बिथांमोना अननानै जोंनो गाननाय जोमनायनि बेबस्था होफैदों जानाय लोंनायनि बेबस्था खालामनानै होदों थानो थाखाय जोंनो थिंसालि नङाबाबो जोंनो तिरपालनि बेबस्था खालामनानै होफैदों बिथांमोना गतिके दा जों नै तिरपाल सोंनानै दङ आरो न'खरसे न'खरनै सिफाय दङ नै बेयावनो थादों सोरबा गथ' गथायफोरखौ खाथि खालायाव आलासि उलासि दं बिदिनो दोनहरथ'नाय जादों बाखिखिनिया हौवाफोरा दाबसेयाव हिन्जावफोरा दाबसेयाव बिदिनो ज' जाजाय मोनसे रुमावनो न'खरसेयावनो बिदिनो धालाय बिसना बनानै दङ आरो नै दाखालि होफैदों जोंनिनो कटन इउनिभारसिटिनिफ्रायबो जोंनो बिसना पत्र माने 20 खान बेड पालें खाट आरो बायनानै होफैदों खारन नै अखा बोथोराव हायाव बिसनानै बयोबाथाय माने सिंनिफ्राय दैया माबाखाङो ओंखायनो बिथांमोना बे जोंनि दुखुखौ नुनानै थानाय बेबस्थाखौ नुनानै अननानै बिथांमोना बिसनानि बेबस्था खालामनानै होफैदों तिरपाल दं तिरपालजों सोंनानै बिदिनो थायो जानाय लोंनाय जिहेथु जोंहा थोरसि खुरैफोरा गफबनानै थाबाय जोंहा माने जयैनो जों संजायो ओंखामखौ बा सानावथ' जों जाला सानावबो जाया सानजौफुनि मोनानि सानसेनि जायखिजाया खेबसेनो बाथिसे जानानै बिदिनो दंसै गासैबो बिदिनो खस्थ' मस्थ'नि गेजेरजों गुवाहाटी बरबरि ओनसोलनि थागिबि जिफोर सुबुङा दिनै 164 न'खरा अना खाना होखारजादोंमोन बे होखारजानायनि सानैसो गेदेमा सुबुङा बिथांमोननि आथिखालनि थासारिनि सायाव माखासे बाथ्रा बुंबाय बिथाङा बुंदों जे जोंनि गासैबो बर' न'खरफ्रा गावनि न'खरनि माल माथाखौ बुखांजोबनो हानाय जायाखिसै आरो जायनि थाखाय दिनै गथ' गथायखौ लाखिनायाव लोगोसे न'खराव ओंखाम संना जानायाव थानायाव उन्दैनायाव गोबां अलखदाव गोग्लैदों ओंखायनो जोंनि गासैबो बर' माहारिखौ बिथांमोना खावलायहरदों जे बिथांमोना जाहाथे जोंनि ओनसोलनि गासैबो बे होख्रांजानाय बर'फोरनि थाखाय रादाब लानो थाखाय खबर लानो थाखाय बिथांमोना खावलायहरदों आरो जोंबो बाथौ बिमुसा जानाय जों गासैबो बर' माहारिनि गौथुमारि आफादफोरखौबो जोंबो खावलायदों जे बिथांमोना बे ओनसोलनि बर' रायजो राजाफोर लोगोसे होख्रांजानाय जाथायसिम फैनानै जाहाथे खबर लाफैयो ओंखायनो जोंबो बाथौ बिमुसानिफ्राय गासैबो बर' रायजोखौ खावलायनानै जोंनि दिनै जि दसे सम मोगा मोगि रादाय हाबाफारिखौ संना जाबाय गोजोन्थों